सांग्रां जा हादराव गोदान बेरामनि सन्देरनाय। नोंथाङा खनले खनले लोमजादों नामा? जुदि नोंथाङा खनले खनले लोमजादों अब्ला सांग्रां जा। बे समाव हादराव गोबां जिउसानि सन्देरनाया गिख्रंथाव महर लादों। नोंथांनि खनले खनले लोमजानायनि जाहोनाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानो हागौ। नंगौ, हादराव कर'ना भाइरास बायदिनो फिन आरोबाव KP.2 आरो FLIRT मुंनि मोननै सन्देरग्रा भाइरास सोमजिदों। नोंथांनि देहायाव लोमजानाय, गुसु मोननाय, गुजुनाय, हां लानायाव गोब्राब मोननाय, मेंनाय मोनदांनाय, मोदोम सानाय मोननाय, खर' सानाय, जाग्रा मुवाफोर जायोब्ला जेबो थावनाय एबा मोदोमनाय मोनै, गोदोना सानाय, गगा मोननाय, गेस जानानै गोबानाय, डायरिया बेफोरबायदि बेरामफोरा जादोंब्ला नोंथाङा सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जुथाइ रायजो आमेरिकाजों लोगोसे गासै गं 75 हादोराव बे बेरामनि सन्देरनाया जादों आरो जुथाइ रायजो आमेरिकायाव 84% COVID-19 नि केसफोर मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।